खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय। आसा खालायो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादोलाय। जोङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, बेनो जाहैबाय साहा बागान। बेलासिनि एसे बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर। होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। फाइनालि जोङो सफैबाय। साहा बागानाव फैदों, जोंहा बेरायफैदों। हाजो ओरैबो हाजो, ओरैबो हाजो। मोजां मोनदों मामिनो? जि बरिया मोनदों आङो, न'आव थाबाय थाबा मोजां मोनो। न'आव थाबाय थाबा मोजां मोना? बेरायनो लुगैखादोंमोन? औ। गोजौ गाहाय हाजो नालाय, हाजोआव बानायनाय नालाय, बे साहा बागानखौ गायनाय नालाय। गोजौ गाहाय गोजौ गाहाय, गोजौआव दावखोगासिनो जों। ओमफ्राय एकदम गाहायनिफ्राय फैथारदों जों। फैयै फैयै जों बिसिम मोनफैथारबाय आरोना लोगोफोर। दैबो दं होनदों नामा? बाहाबो दै। ए आरो ओंखारख्लायलांबावनांगौसो। नै जा गाहाय ओंखारख्लायलांनांगौ एबाराव। सिरि एकदमबारे बिराद मोजां आरोना। बेफोरखौ दाख्लैसो खादों खोमा। नै गैया, खागोदान गोजाजोब। दासो फिसा फिसा खिलिहांदों आरोना लोगोफोर। गालिनगोनथ' बोरैबा। ओंखारख्लायबोथारलायबाय आरो लोगोफोर। नै खयबार ओंखारख्लायलाय, गागोरख्लायलाय, गोजौख्लायलाय जाबाय खोथाय। सोरबा रायलायगासिनो बावसो। ओरैथिं समान आरामथारलाय नै। ओरैथिंजाय समाननो, ओमफ्राय ओरैथिंजाय गोजौ गाहाय। बाहा ए फिल्डबो दङ ओइहाय। फैयै फैयै दै मोनफैलायबाय नै एबाराव। दै बोहैनाय बारा थाबायगासिनो। नाबो मोनगोन नामा? जेखाइ दंबा मोनगौमोन। दै मोनफैबाय नै साहा बागान। आरो र' मोनबावगोन दै गिदिरनो। दै मोनफैबाय लोगोफोर, फाइनालि नै दै स्राय स्राय बोहैनाय हाजो गोजौनिफ्राय। ओमफ्राय ओरै साहा बागान जोब आरोखि ना। दै दै, ओरैथिं साहा बागान, ओरैथिं दै। जा बरियाखा दैया। आयु फैलाय दालांसिम थांनि, बै दालांखौ नायनाय नायनि। दालां मोनलायबाय एबार, दालां गाखोनायनि र'। आयु गिलु बालुथार, गिगारलाय लाङोहाय आंहा बिदियाव। आथिंफ्रानो रम रम राम राम मोनलाजोबथारो। दै बोहैदों स्राय स्राय, जा मोजां। एबारावहाय दालाङाव एसे गाखोनायबाय। गोजौआनोमोनहाय एसे लोगोफोर दालाङा, ओमफ्राय एसे मावो। बिराद गिनाय मोनदों आङो। ओमफ्राय माला सौहैयो मोनबाय आङो फैबा फैनानै। गिनाय गिनाय मोनगासिनो गोसोआव, गाहायाव नाहरबाथाय। गिलाय लाङोहाय लोगोफोर, एथ' गोजौ रम रम मोनलायलायनाय। बल गेलेदों नै ओरैथिंजाय।
बे बस्ति खासिया बस्ति खासिया बस्तिनो बियो खासिया गामि गोजौआवनो दंजोबोनो गय बागान खि बागानखा आरो ओमफ्राय आरो ओरैथिंजाय साहा बागान बिथिंजायनिफ्रायनो फैदों जोङो ओमफ्राय जों थांफिनसै आरोना फिसायाखौ आखाइ हमनो नागिरबाय आङो फिसाया एकदमबारे हमजाथारा थाबायनो हाखायो बाबा दंखायो खिथुआव लासै लासै थाबायलांगोन होननानै हमजाथारा आहा जों माला सहैनो मोन्दों उफ मेंसिजोब्बाय गाइसमोन ओरैबायदि मेंसिलाजोब्बायसो बेरायनो फैनाया आंबो मेंबाय लोगोफोर थाबायदो नै नि बाहाय सङो खोमा साहा बिलाइ खाग्राफोरा संनानै जायो खोमा गोरलैलै दालां मोनलायबाय नै थांसै बाय बाय जा थांसै मेंबाय लामाया देन्जारखासो अन्थाइजोब आरोना बारा गोजान नङा नंनायालाय जोंनि रुमनिफ्राय आराम मोनबोबाय आरोखि ना बेरायनो मोननानै गाइसमोन न'आव थाबाय थाबा बायो नालाय गोसोफ्रा गोजोनग्लायबोजोब्बाय ओंखारलांनांगौआ थामसा नंखाया मोसौफ्रानो होनबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय